가시긴 बे आंथ' न'आव गैया हाबासो जाबाय आं थैदो दाना मा बुंबावनांगौ आं र' हमनाय नायसां थेवबो हेल' मामि ओइ गथ' न' गैजायै बायदि बहा थांनानै दंहैयो नोंलाय हा गोदाव सोराव आरो फना दिनैसो नांबावदों न'आव थायाना नों ओइ दाना मा होनना खोन्थाहरनांगौ आंथ' हाबा जाबायसो थगायाबानो जानाय नंला आंखौथ' सैनाय नङा मामि बाबामोनहा हाबा जाबाय होननाय खोनाबा ओइ गथ' मा सिरि थादों हा मा जेबो बुङा गोख्रै न'आव फै नोमफाया थिगसे रागा जोंनानै दं लावथि लानानै बेरेगाव फोजोबनोसो नागिरबाय मिथिबाय गोख्रै फै ओहोलै आं थाङा मामि आं लोगोनावसो फैदोंलै लोगोनावसो दं आङो दाख्लिनिफ्रायनो नों बाबाखौ बुजायनानै दोनना ओइ सालि खिजानाय सोरखौ थगायहरदोंलाय हा सोरखौ थगायहरदों मा हो बेलायलाय हा सोरजों रायलायदों नोंलाय हा थैसिगोन आं नों फैनानै बुंफैदेरबावबायसो मा जादोंलाय हा सोरखौ थगायहरदों नों गैला खोनाजोबसिगोन बे हाट सालि सोरखौ खोनाजोबसिगोन होनदों नोंलाय हा आच्छा सोरबा हौवाजोंसो रायलायदोंमोन नामाब्रा हा खोनाजोबसिगोन होनलायनाय हा सोरजों रायलायामोन नोङो हा थगायहरलायलायनाय हाबा जाखाना साला आंजों थगायहरलायबावो सोरजों हौवाजों रायलायामोन हा माबार खोन्थालाय दे पापसि नों आंखौ फोथैमारसिगोन मा गाबदोंलै हा सोरबा हौवाजों रायलायखादोंमोन ना फोथैमारसिगोन होनलायनाय हा नङा फाग्ला आं रावजोंबो हौवाफोरजों रायलाया बिमाजोंसो रायलायदोंमोन आं थगायहरदों बिमाखौ होनबालाय हा औ मानो बुंफ्रुनानै होजोबखो नों खोनाजोब्बाय बे फनाव दङ होद आं मिथियालै बिदियाव गैला आं थांबाय आं गाबबाय थादो नों मामिया आंखौ रायखासिगोन बाबायाबो आंखौ सैनाय नंखाला मा गाबदों हो फिसा नों मा गाबदों हो आरो मा थगायहरा नों सोर हौवाजों दङ खाथियाव नोङो सोर हौवाजों दं नोंखौ माबा खालामदों नामा बुदों नामा हा मामि आं हाबा जाबाय मा औ मामि आं हाबा जाबाय दहाय नों रायलायनाय खोनानाया बे नोंजामादैसोमोन मा बिजामादै मोनलायबाय आं औ मामि बिजामादै मोनलायबाय आं दानो हाबाब थैसिगोन आं आयौ एथ' गिदिर फेदेरबाय आरोना आं फिसाजोखौ बिजामादै मोनलायनाय दानो नोमफायाबो खोनाबा मा जानांगौ जाखो नोमफाया खोनाबा मा खालामगोन नोंखौ नों मिथिदोंना मिथियाखै हा गथ' दानो हाबा जाबाय नों गोदाव सोराव आयै मा होनबावनांगौ जाखो बे गथ'खौ मामि होननांगौ जेबो गैलाबा जेबो दाहोनसै आंखौ मिथिगौ नों गथ' नोमफाया नोंखौ डक्टर इन्जिनियार फरायहोनो नागिरदोंमोन आरो नों हाबासो जाहैगोरबाय मामि हाबा जाखांनानैबाबो फरायगोन आं हाबा जानानै फरायबाबो हाबा जायैयाव फरायनाय बायदि फ्रि जाया मानसिया मानो मामि आं फरायगोन ना फै गोख्रै न'आव गथ' फरायनोसो होनदों नों फै पिअ पास जास्लाबनो हायै हाबा जादों बेयाव गोरलै गोरलामनो हा कर'ना भाइरासनि थाखाय बारखोला हरनायखायसो बे होमबा फै गोख्रै न'आव हाबा थाबा बाद दे फै हाबा जानाया उनावबाबो जानो हायो न'आव फैनानै थाफै हौवाजों थाफानो मोना नोङो मामि आं थांला मानो फै नोमफानो दानो खोन्थाना होजोबगोन आं गासिबो नङाबा खोन्थाबाबो जेबो नंला मामि आं न'आव
न' फैगोन नों फै दे मामि दोनसै होमबा मेलेख'नो खोन्थाहैसै आं दे खोन्थाहै माबायदि हौवाजों खारफाना हाबा जाहैदों नायगोन र' आं आतमंगलाव दे मामि नायनाङा बारा दै बेखौनो खिथुनो थांफालाबायबाय आं सैमा बायदि सोर फन हरदों साननानै आच्छा साला फनखौथ' अन खालामबायलाय बियो होद आंबो अन खालामसैलाय आंनावबा सोर फन हरनानै दंफैयोथाय नायनांसिगोन हो आयै माथो लावगि सनानिसो कल दंफैयोलाय बुंनानै आयौ थिगसे हरदोंमोन माथो बेलाय है बाल आयौ थैबाय 500था मिस कलानो थैबायलै हाबाब मा खालामनांगौ जाखो आंलाय दा र' खनसे कल हरनानै मारै दं सोंहरनां नांदों र' मा दाबो हमाथाय आच्छा फाग्लिया आंखौ बावगारबायसो खोमानदां फनखौनो हमलायलायबावला मासि लेबेललै बाल हा माथो मेलेख'निसो फन फैदों फैबाय आं दिनैसो फन सानानो खोलाहासो ओंखारबाय खोमा दिनै हेल' औ लावगि मारै दं नों मोजाङैनो दङ ना मारै मोजां जानो मेलेख' नोंनो आंखौ खबरानो लायाबा ओमफ्राय दा मारै दं खोन्थाना लावगि खुनुरुखुम दं साबायो दुखु दाहाखौ दसे बावगारनानैब्लाबो ओमफ्राय नों दिनैसो मानो कल खालामदों आंनाव नोंना फना एत्त' गोबाव मानो सुइच अफ जाबाय थायामोन मेलेख' माबा माखासे जाहोन दंलै मालाबा खोन्थागोन आं दे मालाबा खोन्थागोन मा जाहोन मेलेख' दानो खोन्थानो हाया नामा ओमफ्राय नों माबोरै दं दे उनाव खोन्थागोन आं आंबो दंसाबो बिदिनो मोजांसाब ओमफ्राय नों दा बहा दं मेलेख' आं न'आवनो दं लावगि जि गोसोखांदों आं नोंखौ बिराद मिस खालामदों हरनि साननि गाबबाय थादों आङो उन्दुनाय जानाय खिनाय लोंनाय हासुनाय खालि नोंखौल' गोसोखांबाय थादों आं मेलेख' मा जाखो मा माखो होननानै आंबो नोंखौ गोसोखांनानै गाबदों लावगि मेलेख' बहा दं नों होनबालाय मानोथो फन हराखै नों आंनाव दस्राफोरनिजोंबाबो कल खालामबानो जायोमोन ना हेल' लावगि दोनथ'लाय आंखौ गाबज्रिदों नै हो सोर गाबज्रिदों मेलेख' बहा दं होनदों नों सेङाबो आंखौ बिमा गाबज्रिगासिनोलै लावगि दोनथ'लाय र' दोनथ' दे होनबा दा हरफिन दे हो दानबायसो खोनासंजोबाबो आरो माला हरफिनगोन मेलेख'आबा रायज्लायजोबनोनो मोनासै रायज्लायनो सानदोंमोन आं मेलेख' नों बेयावसो दङ मा जाखोलाय मा जाखो हौवाखौनो गोमाजानो गिखोना माखोब्रा मा गाबज्रिखावलाबाय थायो बिदि नङा मेलेख' मामि फन हरदोंमोन ना आंनाव ओमफ्राय मा जाखो रायजायाखै नामा मा रायजानांगौ जों सानैखौबो लेंहरदों न'आव मानो आतमंगलाव गाज्रि गुजि मिनियो आं थाङालै मा आतमंगल सिबिलाय मा थाङा बेलाय थांनांगौ आं मिथिखायाथ' नोंखौबो लेंहरदों आंखौबो लेंहरदों ओमफ्राय सेंग्रा सिख्ला लांफानांगौ गामिनि मा आंखौ इन्टारभिउ लाहैनो नागिरदों नामा नों बिहाव बिखुनजोनि न'आव मा इन्टारभिउ सिबिलाय आतमंगलखौनो इन्टारभिउ लाहैनाय होनो जाम्बि ए नंगौना नङाथाय नंगौलाय जाम्बिलाय आतमंगलखौनो इन्टारभिउ लाहैनाय होनो बिहाव बिखुनजोनि न'आव होनबालाय थौदो गाबोन थांसै होद आं थाङालै बिदियाव साख्रिनि इन्टारभिउखौनो दासिमबो होफेरनो मोनाखै आं आरो बिहाव बिखुनजोनि इन्टारभिउ हाथात जानाय नङालै आंजों सोरखौबा लानानै थां आंनि बदल फिसायाबो थांफानांगौथ' मा थाङा बेलाय बे जावैसोआ मा खालामो मा साख्रि मावो नोम्फाया मा मावो नोमाया मा खालामो होनना सोंनाय आतमंगलाव थाङालां ओरैनोबा साख्रियानो गैखाया आंना बिदि नङा मा नङा बेलाय नोंखागौ मिन्थिखायो आं बिदिनो सोंखायो थाङालां सोरखौबा लानानै थां आंनि बदल मा आं सोरजोंबासो हाबा जादों नामा नोंजों हाबा जायाखै नामा सोरखौबा लांफालायनो आंनि सिगाङाव बुंबाय थानाङालै सोरखौबा लांफाबाबो नोंबो थांफानांगोन ना नोंसो हौवा गोदान मानो बुजिया नों मेलेख' बारा बुंनानै आंखौ दलद दोननाङा माला दलद दोनखो आं नोंखौलाय थौना मेलेख' थौना आतमंगलाव थांगोन थौना आंखौ लेंबाय थानाङालै एलाय थौना मेलेख' थांगोन ना थौ आतमंगलाव लामब्रेमोनखौबो लेंहरदो खिफिअंलामोनखौबो थौना दे लेंहरनि आं र' कल हरनानै दे
जाहोफैदां मा ओमफ्राय सोर हरदों खिफि हंला है मेलेखौ हरनायाबो ए दे रायलाय ओमफ्राय मा खबर मेलेख' होद खिफिंला फैदोलै गाबोनहाय आथिमंगलाव थांनांगौनो ए थांजायो गाबोन फैबानो जाबाय औ दे जागोन दे थांगोन खिफिंलाया बिदियाव हाजिर जाखायो ओइ खिफि हंला बहा थांनो नागिरदोंलै हा बहा थांनायनि खोथा रायलायदों मानो नांगौब्रा मानो नाङा बेलाय हा बहा थांनो नागिरदों नों मेलेख'आ गाबोन गावनि आथिमंगलाव थांनो लेंहरदों बेयावनो थांनो नागिरदों मा सिख्लाफोर एदावहैनायाव थांनो नागिरदों नामा नों हो थांनो मोना एसेल' थांलाय दा थांखा थोद जाम्बि मानो बिदिब्रा लोगो लेंहरनायाव थाङाबा मा सिख्लाफोर एदावनानै गोदान लानो नागिरदों नामा नों है बिदि नङाब्रा जाम्बि माथो हो होनबाय थांनो मोना दा थांखा दस्रायावबा आं थांहोगोन आथिमंगलाव थांनो मोना सिख्लाफोर एदावहैनो नागिरदों ना नों मिन्थिखायो आं मानो बिदिब्रा हिनजावफ्रालाय मा जेरावबो बादाल' होयोब्रा जेरावबो थांखा गार्लफ्रेन्डखौनो ज्राबसो गारगोनलां बारखौबा गारनो गोसो दंबा थां एसेल' थांलाय थां नांखालाबो आं नोंखौ मानो बिदिब्रा सना दैखरनि एम्बु खालामनो नागिरखो ना माखो आंखौलाय दे थाङा खोन्थाहरफिन दानो मेलेख'नो दे हेल' मेलेख' औ मा जालायखो हिनजावानो थांहोआनोलै आंखौ नों रामोनदाखौ लेंनानै लांफादो थोद साला हिनजावनिल' खोथा मानिग्रा नोंबो सासे हौवा जादाव गोलैयालै नों नुदों लोगोआ माबायदि बुंहरदों आंखौ नोंनि थाखायनो गाज्रि मोनजासिगोन आं मिथिया बेफोरखौ जेबो मा आरोबाव लामब्राया फैया नामा होद आंखौनो हगारहराखै बे आंबो हगारहरालाय बेखौ दे दा हगारलायबाय था नोंसोर पाप्सफोर नुदों आरो मा बुंहरबावखो मेलेख'आ नोंनि थाखायनो रायजोजोब्बाय आं सबनो नोंखौबो थांनो लेंहरदोंमोन थांबा सानैजोंनो आराम थांजाबायमोन जाम्बिलाय थांनो मोना बेयाव सेंग्रा सिख्ला बुजायलायनाय एदावलायनाय खेलायलायनाय मस्ति खालामनायाव नों आड्डा मारिनो थांनो मोना नोंबो थांनो मोना आंबो थाङा दे